नोंथाङाबो लिभ इन रिलेशनशिप थामहिनबा हाबा जायालासे सोरजोंबा मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव दं नामा? जुदि नोंथाङा हाबा जायालासे सोरजोंबा मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव दं अब्ला माखासे आयेनखौ मानिनानै सोलिनांगोन आरो बे आयेनखौ सिफायोब्ला सरकारा नोंथांनि सायाव गोख्रों राहा लानो हागौ। लोगोसे हादरसानि लाख लाख लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बे गोख्रों राहाया गोबां गोहोम गोग्लैनो हागौ। नंगौ, बे समाव लाना फैदों हादरसानि लाख लाख सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय गिदिर रादाब। हादरसायाव इउनिफर्म सिभिल कोड एबा इउसिसिआ लानानै फैबाय मोनसे गिदिर रादाब। आसाम आयेन आफादाव इउसिसिखौ दैखांनायनि उनावनो जागायबाय लिभ इन रिलेशनशिपनि सायाव गोख्रों आयेन। नोंथाङाबो हाबा जायालासे सोरजोंबा मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव दं नामा? जुदि हाबा जायालासे सोरजोंबा लिभ इन रिलेशनशिपआव दं अब्ला मानिनांगोन बे माखासे आयेनखौ। हादरसानि लाख लाख सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बे समाव लानानै फैदों गिदिर सांग्रांथि आरो बे माखासे आयेनखौ नोंथाङा माबायदि मानिनांगोन बेखौ ब्रेकिंनि गेजेरजों फोरमायनो आवगायबाय। लिभ इन रिलेशनशिपआव थानो थाखाय हौवासानि बैसोआ खमैबो 24 बोसोर बैसो आरो हिन्जावसानि बैसोआ 18 बोसोर बैसोनि जाथारनांगोन। नोंथाङा लिभ इन रिलेशनशिपआव थानायनि सिगां साब रेजिस्ट्रारनो मिथिहोनाया गोनांथार। जुदि सोरबा सुबुङा साब रेजिस्ट्रारनो मिथिहोआलासेनो लिभ इन रिलेशनशिपआव थायो अब्ला 6 दाननि थाखाय जोबथेसालियाव थानांगोन आरो 25,000 रांनि जुरिमाना होनो गोनां जागोन। लोगोसे सोरबा सेंग्राया लिभ इन रिलेशनशिपआव थानाय समाव सासे सिख्लाखौ बिनि गनायथि गैयालासेनो नागारो अब्ला बियो बै सिख्लाखौ नायनांगोन एबा जोथोन लानांगोन। जुदि सासे गथ'आ लिभ इन रिलेशनशिपनिफ्राय जोनोम जायो अब्ला बे गथ'खौ आयेन गोनां गनायजाथाव गथ' होनना मानिनाय जागोन। साब रेजिस्ट्रारनि मावखौ रेजिस्टार खालामाजासे दानसेनि थाखाय लिभ इन रिलेशनशिपआव जयै थायोब्ला दायनिगिरि जानो हागौ। हादरसानि बायजोआव थानाय सुबुंफोरनि थाखायबो बे एखे नेमफोरा बाहायजागोन। जुदि बिसोरो रायजोनि बायजोआव लिभ इन रिलेशनशिपआव दं अब्लाबो बाहायजागोन। थामहिनबा बे एखे नेमा आसामनि बायजोआव थानाय सेंग्रा सिख्लाफोरनि बेलायावबो बाहायजागोन। लिभ इन रिलेशनशिपआव थानो थाखाय हौवासानि बैसोआ खमैबो 21 बोसोर बैसो आरो हिन्जावसानि बैसोआ 18 बोसोर बैसोनि जाथारनांगोन। नोंथाङा लिभ इन रिलेशनशिपआव थानायनि सिगां साब रेजिस्ट्रारनो मिथिहोनाया गोनांथार। जुदि सोरबा सुबुङा साब रेजिस्ट्रारनो मिथिहोआलासेनो लिभ इन रिलेशनशिपआव थायो अब्ला 6 दाननि थाखाय जोबथेसालियाव थानांगोन आरो 25,000 रांनि जुरिमाना होनो गोनां जागोन। लोगोसे सोरबा सेंग्राया लिभ इन रिलेशनशिपआव थानाय समाव सासे सिख्लाखौ बिनि गनायथि गैयालासेनो नागारो अब्ला बियो बै सिख्लाखौ नायनांगोन एबा जोथोन लानांगोन। जुदि सासे गथ'आ लिभ इन रिलेशनशिपनिफ्राय जोनोम जायो अब्ला बे गथ'खौ आयेन गोनां गनायजाथाव गथ' होनना मानिनाय जागोन। साब रेजिस्ट्रारनि मावखौ रेजिस्टार खालामाजासे दानसेनि थाखाय लिभ इन रिलेशनशिपआव जयै थायोब्ला दायनिगिरि जानो हागौ। हादरसानि बायजोआव थानाय सुबुंफोरनि थाखायबो बे एखे नेमफोरा बाहायजागोन। जुदि बिसोरो रायजोनि बायजोआव लिभ इन रिलेशनशिपआव दं अब्लाबो बाहायजागोन। थामहिनबा बे एखे नेमा आसामनि बायजोआव थानाय सेंग्रा सिख्लाफोरनि बेलायावबो बाहायजागोन। नंगौ, हादरसायाव 16थि आसाम आयेन आफादाव इउसिसिखौ दैखांबाय। समाजारि न्याय आरो मोनथाय होनायनि थाखाय दिखांबाय बे इउसिसिखौ।